सिगांसिनथाराव सोरगो आरो बुहुमखौ थांखि एबा मिजिं लानानै सोरजिना अरायबो जोथोन लाग्रा हेफाजाबगिरि बे गोथां आरो गोथार इसोरा बाख्नायजाथों। आरो नैथियाव बेजों लोगोसे दिनैनि निस्थार एबा गोथार दिनजों लोब्बा लाखिनानै दुखु आरो सुखुनि गेजेरजों गाहामै गाहाम लोगो मोनफिनबावनायनि जुनै आंनि आंगोनि आंगो सोमोन्दोआव गेदेर उन्दै मानिजाथाव सिबिजाथाव साफ्रोमनिसिम आंनि इसोर होनाय गोसो गोरबोजों नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि गेजेरजों अन्नाय आरो सिबिनायखौ गोरबो फुवारनानै नोंथांमोन बयनोबो जासिग्रहरनाय जाबाय। जों दिनै नायगोन पाप आरो धोरोमनि सायाव मा मावब्ला पाप जायो आरो मा मावब्ला धोरोमिया नुजायो। नायदे रमनि 8 बालाब 6 सिरि सोरबाया मानसिनि गुनजों दैदेन जायोब्ला बियो थैगोन, सोरबाया गोथार जिउजों दैदेन जाब्ला बियो गोथांखौ मोनगोन आरो बिहा सान्ति जागोन। इसोरनियाव अनज्लायग्रा नोंथांमोन, मानसिया बुहुमाव जोरनायखौ लानानै मा आखुजों जिउ खाङोब्ला पाप जायो आरो मा आखल एबा सलनजों थाबायोब्ला मानसि आरो इसोरजों धोरोमिया होनना सिनाय जायो, बे मोननै आयदाखौ लानानै सादु पावला रमाव थानाय ख्रिस्टियानफोरनि सोमोन्दै बे लाइजामनि गेजेरजों मिथिहोहरदों। जोंबो दिनै बे मोननै आयदानि सायावनो गुसुङै सोलोंगोन, जेरै गिबि आयदा पाप आरो नैथि आयदा धोरोम। गिबि आयदा पाप। नायदे 2 राजा 1 बालाब 1 सिरिनिफ्राय 17 सिरि, ओंखारलांनाय 32 बालाब 7 सिरिनिफ्राय 8 सिरि, जेसाया 59 बालाब 3 सिरि। बै समाव आहाजिया नामनि सासे राजा दंमोन आरो बियो गावनि थाग्रा खथानिफ्राय गोग्लैनानै जब्रा जादोंमोन आरो बे जब्रा जानायखौ मोजां जाफिनगोन ना जाफिना सोंनो जुनै गावनि इसोरखौ नागारनानै गुबुन इसोरनाव थान्दै थोनहरदों आरो बिदि गावनि साननायजों मावनायाव इसोरनियाव बिहा गिदिर पाप जादों। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा नोंथांमोन, जोंनि सायाव एबा गोसोआव इसोरखौ रंजाहोग्रा आखलबो दं आरो पाप मावग्रा थामहिनबा इसोरखौ दुखु होनायजों गावखौबो आरो नखरखौबो फोजोबस्रांग्रा आखलबो दं। जोंनि इसोरखौ दुखु होग्रा आरो पाप मावग्रा आखुआ मा मा? नायदे गालातिया 5 बालाब 19 सिरिनिफ्राय 21 सिरि, नुजाहोजानाय 21 बालाब 8 सिरि, बोसोन बिजाब 6 बालाब 16 सिरिनिफ्राय 19 सिरि। जिनाहारि, गोजों नङै, लांसुनिया, नंखायखौ मान होनाय, बिसारु जाज्लायनाय, नांज्लायनाय, मोनसा जानाय, जोंफ्रुनाय, गावनिखौल' नागिरनाय, गावस्रा होनाय, थिख' थाख' जानाय, मेगन सानाय, फेग्लुंनाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा नोंथांमोन, बेफोरखौ मावग्रा एबा बे आखुफोरखौ बाहायग्राफ्रानो माहारि हिसाबैब्लाबो मान इज्जत खोमानानै लानाय आरो नोंखौ सोरजिग्रा इसोरनि सिगाङावबो गिदिर पाप मावनाय जायो आरो बैफोर आखुजों जिउ खांग्रा सुबुंफोरखौनो इसोरा रागा जोङो। नायदे इजिकेल 8 बालाब 18 सिरि, बेनिखायनो आङो बिसिनि सायाव रागजों मावगोन, आङो साजाय होआलाबा खेमा होनाय नङा, आङो अनखांनायबो नङा। अनज्लायग्रा नोंथांमोन, जों मानबता हिसाबै अराय सम पाप एबा इसोरनि हुकुम सिफायोब्ला उन जोलैनि सायावबो साव लाबोनाय जागोन। नायदे ओंखारलांनाय 34 बालाब 7 सिरिनि बि, बिसिनि आजै आजौफोरनि पाप मावनायनि थाखाय बिसिनि बिसा बिसौफोरखौ फिरिथाम फिरिब्रै साव होगोन। इसोरनियाव अनज्लायग्रा नोंथांमोन, बेफोर आखलजों हान्थिग्रा एबा इसोरखौ गुबुंले फोथायग्राफ्रानो हायावबो आरो सोरगोआवबो मुं गोमागोन। नायदो ओंखारलांनाय 32 बालाब 33 सिरि, फोरबुआ बुंफिनबाय, जायफ्रा आंनि जेङा पाप मावदों बिसोरनि नामखौ आंनि बिजाबनिफ्राय दानगारगोन।
बेनो सेथि आयदानि भाव। नैथि आयदा धोरोमिया। नायदो जागायजेननाय 27 बालाब 1 सिरिनिफ्राय 5 सिरि, माथाइनि 15 बालाब 27 सिरिनिफ्राय 28 सिरि, माथाइनि 25 बालाब 19 सिरिनिफ्राय 23 सिरि। आब्राहामा सासे इसोर आरो मानसिनि नुनाय एबा नोजोराव धोरोमिया सुबुंमोन आरो बिनि धोरोमिया आखल एबा आखुआनो मानसिफोरनि गेजेराव इसोरनिफ्राय सोमोनांथाव बोरखौ मोननो हादों, जाय सोमोनांफोरखौ जों नुफेराखैमोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, धोरोमिया एबा मोजां आखल आखुआ हावलाद लाजानाय नङाब्ला बाजाराव बायनानै मोननाय बेसाद एबा जिराद नङा। बेफोर गासैनिबो बिगबाया नोंनो आरो नोंनियावनो। जेरै नों दिनैनिफ्राय धोरोमिया जानो गोसो बेबो नोंनि आखायाव, आरो नों दिनैनिफ्राय दुष्ट जानो गोसो बेबो नोंनि सायाव। नायदो हुदा बिजाब 30 बालाब 19 सिरि। नोंसोर सायख'नानै लानो हानाय बादि दानो आङो नोंसोरनि सिगाङाव थांनाय आरो थैनाय, साव आरो बोरखौ दोनबाय। मानिजाथाव लोगो नोंथांमोन, दाम गोसा हिरा मुक्तानिख्रुइ जाय सुबुङा इसोर आरो माहारिनि गेजेराव फोरबोनि सुबुरुन आरो बेनि आब्रुथिजों जिउ खाङो एबा आगान सुरो, बे सुबुङा दाम गोसासिन आरो बुहुमाव बयनिख्रुइबो धोरोमियासिन। नायदो जागायजेननाय 7 बालाब 1 सिरि। आरो फोरबोआ नहुखौ बुंबाय, नोङो नखरैनो जाहाजाव हाबदे, मानोना बे फिरि मानसिफोरनि मादाव आङो नोंखौल' धोरोमिया नुबाय। इसोरनियाव अनलायग्रा नोंथांमोन, नोंनि आयदो गोनां आखल एबा आखुआ हायाव जोरनाय समावल' बाख्नायजानाय एबा मानिजागोन बे नङा। जेब्ला नों बैसोजों लोगोसे जिउआ जेब्ला मोदोमखौ नागारनानै थांगोन, अब्ला नोंनि जिउनि बिगोमा गोथां इसोरा सोरगोआवबो आरफजों लोगोसे नोंखौ बाख्नायगोन। नायदो दानियेलनि 12 बालाब 3 सिरि, नुजाहोजानाय 14 बालाब 13 सिरि। आरो जायया आखल गोनां बिसोरो आकाशनि मोदाननायफोरनि समान, आरो जायहा गोबांखौ धोरोमाव लाबोबाय बिसोरो अनजिमा गैयाजासे हाथरखिफोरनि समान जोंबाय थागोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, साननो गोरों आरो धोरोमिया सुबुङा नखराव आरो गथ'फोरनि सायाव बोरजों लोगोसे मान इज्जत लाबोयो। नायदो लेबि बिजाब 26 बालाब 10 सिरि, 1 सामुएल 2 बालाब 26 सिरि। नोंसोरो गोजाम बुथुमनानै दोननाय आबादफोरखौ जाथ्र'नो हानाय नङा आरो बेफोरखौ गारहरनानै गोदान आबादफोर दोननो जायगा खालामज्लायनांगोन। फोरबोनियाव अनलायग्रा नोंथांमोन, सरासनस्रायै नों इसोर आरो मानसिनि सिगाङाव गावनि साननाय हनाय एबा आखल आखुजों गेबें आरो गोथों होनना साननायनि गेजेरजों गोरोन्थि खामानि मावनानै जिउआव गोजोननाय मोनाखैब्ला आरजजों गिदिंफिन। बेनो धोरोमियानि मानिजाथाव आखु। नायदो गितफोरनि 84 नाम्बार 10 सिरि। नंगुबै गुबुनाव 1000 दिन थानायनिख्रुइ नोंनि सिथ्लायाव सानसेनि थानाया गाहामसिन। दुष्टफोरनि थाम्बुआव थानायनिख्रुइ इसोरनि देरायाव गसंनायखौ फोरबोआ खुसि जासिनो। जोबथारनायाव आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गाहाम रादाबखौ खोनासंगिरि मानगोनां मानिजाथाव साफ्रोमनिसिमबो रंजानाय आरो सिबिनायखौ जासिहरबावनानै दिनैनि गाहाम रादाबखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।